खुलुमबाय। आं श्री हेमन्त ब्रह्म, दुलाराय ब्रह्म धर्म प्रसार संसद लाइमोन आफादनि आं सासे आफादगिरि। दा दिनैनि नैबे प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो आं मिथिहोनो सानदों जे जोंनि गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफानि फोसावलांनाय ब्रह्म धोरोमा दिनै जोंनि बर'फोरनि आखायाव जोबोद मेहेरगोनाङै अनसायजाबोबाय थादों। लोगोसे बे ब्रह्म धोरोमखौनो फोसाबनो, गुवारसिन खालामनो आरो गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि सानस्रिफोरखौ सावरायनो थाखाय समाजाव मोजां बिहोमा जाहाथे होनो हायो, बिनि थांखि लानानै थांनाय इंराजि 1975 मायथाइनि 1 सेप्तेम्बर खालाराव माखासे बै समनि सानसुमै गियानि व्यक्तिफोरा सदौ असम ब्रह्म धर्म परिचालना समिति मुंजों मोनसे धोरोम गौथुम दानाय जादोंमोन। दा बे आफादा माखासे समनि उनाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद मुङै मुंस्लायफिनजानाय जायो। बे आफादानो फैयै फैनानै नैबे 2025 मायथाइयाव 50 बोसोराव आगान होफैबाय। दा बे 50 बोसोराव आगान होफैनायखौ सनाथि मायथाइ एबा सनाथि फोरबो फालिथाय हिसाबै सनितपुर जिल्ला सानजा बिश्वनाथ दानि गोदान जिल्ला बिनिनो गहपुर आनसलिकआव जोहोलाव दैमालु गेलेग्रा फोथाराव सानब्रैनि हाबाफारिजों नैबे जानुवारि दाननि 20, 21, 22, 23 खालार खालि मेहेरगोनां मोनसे हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनो थाखाय थाम-थिम खालामगासिनो दङ। बे सनाथि फोरबो फालिथायाव आसामनि CM मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लाफैनो थाखाय रोखा जाबाय। बेजों लोगोसे गाहाय आलासि हिसाबै जोंनिनो साखाथि नांजाबनाय रायजो अरुणाचल हादाबनि CM बिथाङाबो गाहाय आलासि महरै नुजाफैगोन आरो जोंनि आसामनि गोबां मन्थ्रिफोर, जोंनि बर' बिटिआरनि गोबां EM मन्थ्रि बिथांमोनहाबो जोंनि बे मन्चआव बाहागो लाफैगोन होननानै दिनै बयबो रोखा जाबाय। बेवहाय जों धोरोमनि बाथ्रा सावरायगोन, रांखान्थिनि बाथ्रा सावरायगोन, समाज बेबस्थानि बाथ्रा सावरायगोन। बेनिनो दिनै बानजाय आफादा जोबोद मेंनाय गैया, बानाय गैया, सानहर मुखुब नांथाबनानै बे हाबाफारिया दिनै जाफुंसारनाय लामायाव महर मोनहांबाय। बेनिखायनो गासैबो जोंनि बर' हारिखौ मोजां मोनग्रा, धोरोमनि फारसे गोसो होनानै गावखौ बाउसोमनो हाग्रा गासैबो मेलेमजिबि सानसुमै धनि गरिब गोरों रोङै आइ आफामोनखौ फैबाय थानाय सनाथि फोरबो फालिथायाव बाहागो लाफैनानै जाहाथे जोङो मोनसे सुबुं गौमा हिसाबै गेदेर बाथ्रा सावरायनो खाबु मोनो। बर' माहारिनि सार्थनि थाखाय, सुबुं माहारिनि सार्थनि थाखाय, बेखौनो आङो बयनिबो खाथियाव खर' गंग्लायै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।